गासैखौबो आंनि गोसोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे मेलखौ सामलायनाय सार बिथांमोन आरो जोंजोंनो लोगोसे फैफानाय सार आलासि बिथांमोन आरो आंनिनो लोगोफोर दिनैहाय दाथ' नै जोंहा 13 तारिख नभेम्बर खालि जोंहा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो नङा होनब्ला दा बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै जोंहा सुद्ध कुमार बसुमतारी सारखौनो जोंहा होबाय दा बे हिसाबै सारा जों मिन्थिनायाव दासिमाव जोङो बिपिएफआवहाय जोङो बिपिएफआव अफिसियेलि हाबनानै खामानि मावनाया जोंहा नै बोसोरसे जासिगोन नभेम्बरनि 20 तारिखआव आरो दा बे जेला जों नभेम्बर 2023 नि 20 नभेम्बर खालि जोङो जेला बिपिएफआवहाय अफिसियेलि जयनिं जानानै जों दासिमाव खामानि मावबोबाय थादों जोङो सुद्ध सारखौ जों लोगो मोननानै पार्सनेलि बिराद मोजां मोनदों आरो सारा जोंखौ सोङो फरायनायनि बारै सोङो नेक्स्ट फिउचार प्लाना मा बेफोरखौ सारा जोंनाव बिराद खबर लायो आरो सोंफामबाय थायो साराहाय सारा सासे बेंकनि एमप्लयिमोन आरो बेजों लोगोसे साराहाय सिगांनिफ्रायनो जेनेबा ससियेल वार्कार हिसाबै खामानि मावबोबाय थादों बिथाङा जों मिथिनायाव बिराद सासे गोरों आरो बै समाव जेला जोंहा बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन बै समावबो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ सारमोनजों थाबोनानै खामानि मावबोनाय सारा बै समनिफ्रायनो आरो सारा सासे बिराद माने मोजां मानसि सारा सासे माने बे जिहेतु बे एमएलए इलेक्शननि थाखाय बिथाङा दा जेरै गावखौ बिजाथि महरै गसंदों बे हिसाबै सारा सासे जेनेबा मोजां आरो देरहाथाव बेबायदि माने रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन जों बेखौ नुहुरदों बे हिसाबै जोंबो दिनै सारखौ हानायखिनि जोंनिफ्राय जों दिनैहाय हेफाजाब होदों आरो मादैमोन आदैमोन आं बेखौनो बुंगोन सिगाङावहाय मालाबाबो बिदि पार्टियाव जों बायदि सेंग्रा सिख्ला गथ'फोरा मालाबाबो पार्टियाव हाबनानै खामानि मावाखैमोन आरो दिनैहाय जों मानो थाखाय जों बिपिएफ पार्टियाव फैनानै जों बेबायदि दिनै जोङो गामि गामि थांनानै जों दिनै मानो दिनै एसेब्लाबो बुंनांगौ जादों होनब्ला बेखौ जों बयबो मिन्थिखायो जे जोंनि दिनैनि दिनावहाय जोंनि बिटिसिनि थासारिया बिराद गाज्रिनि मोनसे अलखदाव फैबाय आरोना बेखौ जों दिनैहाय जोंनि बै बिटिसिया जेला जोंना 2003 जेनेबा बाहाय जोंहा बिटिसिया जेला एकर्ड जादोंमोन बे समाव जोंहा माखासे गोबां पावारफोर मोनदोंमोन नङा होनब्ला जोङो जेनेबा सनानि बिटिसि खुंदोंमोन गोबां जोंनाव पावारफोर दंमोन जेनेबा बे हिसाबै नै दिनैहाय जोंहा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि बै मोनखानाय पावारफ्रा दिनै गोमालांनो हमबाय जेनेबा मोनसेनि उनाव मोनसे गासिबो 16टा डिपार्टमेन्ट हरनायनि खोथाखौ नोंसोर मिन्थिबाय थाखाबाय निउस मिडियानि गेजेरजों नोंसोर खोनाबाय थाखाबाय आं बेखौ बुंनोबो थांला बे हिसाबै जोंहा जोंनि बै मोनखानाय पावारफोरखौ जोङो लाबोफिननांगौनि उद्देश्य लानानै आरो जोंनि रायजो राजाफोरनि माखासे खामानि मावलांनांगौनि उद्देश्यआवहाय जोङो दिनैहाय जोङो लेखा फरायनायजों लोगोसे जोङो जोंनि जाथिखौ अनो मोजां मोनो हिसाबै जों दिनैहाय बिपिएफ बायदि मोनसे पार्टियाव जोङो दिनैहाय बिपिएफ दलावहाय जोङो दिनैहाय जइन जानानै जोङो दिनै खामानि मावगासिनो दं आरोखि आरो नोंसिनि बे एरियानिनो बिना गयारि मेदामखौथ' नोंसोर गासिबो मिन्थिजोबखागौ नङा होनब्ला बिना गयारि मेदामा सिगाङावहाय गोबां माखासे खोथा बुंदोंमोन नङा होनब्ला जेनेबा नोंसिनि एरियायावनो दासिमबो जेनेबा सोरबाफोर मैगं खानानै फाननानै जाग्राबो दं जानो हागौ जौ संनानै फाननानै जाग्राबो दं जानो हागौ खिन्थु ओरैबायदि थगायो मेदाम मोनहा सारमोनहा जे रावबो जोंनि बर' बिमायालायनो मैगं खानानै फाननांनानै जानो गोनां जानाय नंलानो अन्थाइ देनानै जानो गोनां जानाय नंलानो दिनैसिम सोरबा दं नामा नोंसिनि गामियाव सोरबा मैगं खानानै जेनेबा फाननानै जानाङि रावबो बुंनोनो हानायानो नङा ओरैबायदि थगायो न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायो न' होगोन होननानै थगायो दा नै दहाय होनदोंमोन ना आइवाइनि न' मोननाय बै आबैया होनदोंमोन ना चेयारमेनजों बेसेबां लाजादों 11,000 लाजादों होनब्ला बेफोर बेसेबां दुखुनांथाव आबैया सासे गोरिब न'खरनि मानसि जानो हागौ दिनै सरखारनिफ्राय मोनसे आसनि फैदों न'नि बेखिनि न' होनायाव मानो दिनै सासे बिथाङा जेनेबा बिथांमोननि पार्टिनि मानसिया मानो दिनै 11,000 बायदि सासे गैजायि सुबुंनिफ्राय मानो दिनै बेफोरबायदि लाखो आं बेखौबो बुंगोन गोदो सिगांनि समाव बिपिएफआ सरखार सालायनाय समावबो जोंनि बे बिपिएफ पार्टियावबो बिदि एसे एनै जेनेबा बिदि 2 नाम्बारि खामानि मावग्राफोर दङमोन दिनै खोनादों जानो हागौ बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव माखासे लिडारफोरा बारस्लायलांदों दिनै बैबायदि जाय जाखर सुबुं जाय गोरिब गुन्द्रानिफ्राय सोबख्ल'नानै जादोंमोन बिसोरबायदि मानसियासो दिनै गाज्रि मानसियासो जोंनि बिपिएफ दोलोखौ नागारनानैहाय थांदों जोङो बै समावहाय जेनेबा बिपिएफनि समावबो माखासे जेनेबा बेफोरबायदि गोरिब गुन्द्रानि सायाव बेफोरबायदि जेनेबा अयनाय खालामनाय दंमोन जोङो दिनैहाय बेखौ होबथानो होननानैनो जेनेबा जों दिनैहाय मोनसे जोंहा टारगेट दं आरोना जेला जोंनि सरकारा फैफिनगोन बे समावबो जुदि सोरबा सासे गोरिब सुबुंनिफ्राय सोरबा बे आइवाइ न' मोननायनि नामाव जेनेबा बिदि फैसा लायोब्ला बेफोरखौ जों दिनैहाय होबथागोन आरो जेनेबा जोङो बुंगोन आरो जोंनि पार्टिनि मानसियाल' जेनेबा सरकारनि आसनिखौ मोननांगौ जों बेखौ मालाबाबो गनायनाय नङा बाव इउपिपिएलनियाबो मोननांगौ कंग्रेसनिबाबो सोरबा जिखुनु दलनि मानसियानो मोननांगौ जाय सुबुङा गैया जाय सुबुङा गोरिब गुन्द्रा जाय सुबुङा जेनेबा मोनथावथाव बेफोरबायदि जों सुबुंखौ जोंनि खाथि खाला जायगानिखौ जोङो बासिनानै सेलेक्ट खालामनानै जों बुंगोन आरो सोरबाफोर जुदि बाहाय 2 नाम्बारि खामानि मावोब्ला जों बेखौ डाइरेक्ट गोजौआव सारमोननो खोन्थानानै जों बेखौ बुंगोन जोंनि टारगेटआ बेबायदिसो दिनै जोंनि बर'नि गेजेरावबो दिनै जेसेबां गोरिब गुन्द्राफोर दं जों दिनैहाय जेनेबा बिसोरखौ जों एसेब्लाबो जेनेबा जोंनिफ्राय जों जाखिनि हायो जों बेखौहाय मदद होगोन होननानै जों दिनैहाय ओंखारदों आरोना बे मोनसे थांबाय आरो नै दाथ' जेनेबा बिराद
सिगाङाव बै MP इलेक्शनाव जेनेबा 4000निबो बांसिन जों बायदि लाइमोन लेखा गोरोंफोरा हाबदोंमोन जेनेबा BPF पार्टिखौ मोजां मोननानैहाय दासिमावबो जोंजों लोगोसे नै ओरै कन्टेक्ट खालाम जोंजों दासिमबो फैगासिनो आरो BPF बायदि मोनसे दलखौनो जेनेबा मोजां मोननानै जेनेबा जोंजों मावनो ओंखारबोगासिनो दं। बेखायनो आंबो नोंसोरखौसो बुंगोन मादैमोन नोंसिनि गामियाव सोरबाफोर जुदि लेखा गोरोंफोर जेनेबा दङब्ला BPF पार्टिनि थाखाय मावनो गोसो दंब्ला जोंजों कन्टेक्ट खालामनानै हरफा मावनो थाखाय जेनेबा बयहाबो जेनेबा गोसो सिङाव थायोना खिन्थु प्लेटफर्मखौ मोनाबो जानो हागौ जेनेबा मावनो थाखाय सुबिदा मोनाबो जानो हागौ। आरो मादैमोन जोंनि सारा ओरैबायदि माने अनो जोंखौ दा जेनेबा गोदान गथ'फोर जेनेबा जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मावनो ओंखारदों बेखौ नुनानै हाग्रामा सारा जोंखौ ओरैबायदि अनदों मावनो थाखाय जोंखौ जेनेबा सुबिदा होदों आरोना। खिन्थु प्रमद बर' सारा मा खालामो जेनेबा नै 2023 मायथाइनि आरो एसे सिगांनि खोथा बाहाय जोंनिनो सिनियर आदामोन इउनिभारसिटि पास जानानै बिथांमोनहाय प्रमद बर' सारनि खाथियाव थांदोंमोननो जेनेबा सारनिफ्राय माबाफोर मोनसे एसे हेल्प मोनगोन नामा होननानै प्रमद बर' सारा बेहाय सासे MA पास आदाखौ जेनेबा ओरैबायदि लासिंसिं खालामहरदों जाहैबाय आं नोंसिनो साख्रि होनो होननानै आं नोंसिनो माबा मोनसे होनो होननानैसो आं दिनै CM जादों नामा होननानै लाजि फोनांहरदों ओरैबायदि दुखु लानानै फैदों बिथांमोनहाहाय जेनेबा सारा बेबायदि सासे लेखा गोरोंखौबो जेनेबा लासिंसिं खालामहरो जेनेबा माबा मोनसे हेल्प बिनो थांनायावबो खिन्थु जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंनो दिनैहाय ओरैबायदि बिदि खामानि मावनो थाखाय जोंनो दिनै प्लेटफर्म होदों बेबायदि दस्रा लिडारा रावबो होनाय नङा। बेखायनो जों दिनैहाय जाखिनि मिन्थिदों हाग्रामा महिलारि सार बिथाङानो सासे जोंनि जाथिखौ अनग्रा सासे जेनेबा सासे बेल' आरो जेनेबा थार सुबुङा सारा सासे जेनुइन लिडार जों दिनैहाय बेखौ मिन्थिनो मोनदों। बेखायनो जों दिनै BPF नि थाखायनो जों दिनैहाय जाखिनि हायो एसे एनै जोंनिफ्रायनो बुंगासिनो दं आरोना। आरो आं बेखौबो बुंगोन बेहाय बे एरियाफोरावबो थानो हागौमोन जेनेबा NDP आदामोननि खोथा एसे बेखौबो बुंगोन आं जेनेबा सिगाङाव जेनेबा BTC एकर्ड जानायनि सिगां जोंनि बे सार बिथाङाबो बुंलांखादों जेनेबा जोंनि बर' हारिनि माखासे थासारिफोरखौ माबायदि मालायजों मुगैजायोमोन नासयजायोमोन बेफोरबायदि होमबा बै समावहाय जेनेबा बे हाग्रामा महिलारिनि सार दैदेननाय बे BPF पार्टिया जेनेबा जोङो बे BTC खौ जेनेबा एकर्ड खालामनानै जोंनो मोनसे मोजां थासारि होफैदोंमोन नङा होनबा दा जोङो BTR सरखार फैनाय लोगो लोगो जोंनि बर'नि पावारानो जेनेबा गैला दुरबल जालांफिनजोब्बाय जेनेबा जोंनो बै मोनसे जोंनि बै सिगांनि जेनेबा जों ओरैबायदि गोख्रों मोनसे जानानै जोंहा जोंनि रायजोखौ जेनेबा जों खुंदोंमोन बेबायदिनो खुंफिननांगौ होननानै जोङो सानदों आरो बे NDP आदामोनहा जेसेबां सिगांनि समावहाय गावसिनि जिउखौ जेनेबा दान होनानैब्लाबो जाथिनि थाखाय नांबोबाय थादोंमोन नङा होनब्ला बे हिसाबैनो जेनेबा जोंबो सानदों सिगांनि समाव जोंनि गिदिरसिन मानसिफ्रा इसिबां जाथिनि थाखाय जेनेबा गावसिनि जिउखौनो बावसोमनो हादोंब्ला जोंबो दिनै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मानि थाखाय जाथिनि थाखाय फंसे खोथा बुंनो हाया बेखौ जों साननानै दिनैहाय जों सिरि थायाखै जोंबो दिनै जाथिनि खाथियाव जों फंसेबाबो बुंहैगोन जाय पार्टिया जोंखौहाय दिनै मोनसे जेनेबा जोंनि खामानि मावनो थाखाय आरो जाय पार्टिया जोंनि इयुननि जेनेबा जाथिनि थाखाय सानगोन बेबायदि पार्टिखौसो जों दिनै सायख'नानै मोननानै जेनेबा BPF पार्टियाल' एकमात्र जाथिनि थाखाय सानग्रा होननानै जों बेखौ मोननानै जों दिनैहाय BPF पार्टियावनो थानानै खामानि मावगासिनो दं आरो जेसेबांखिनि दा जाखांफुनाय लाइमोनफोर जायफोरा जाथिनि थाखाय मावनो गोसो जायफोरा जाथिनि थाखाय जेनेबा एसेबाबो बुंनो गोसो जों बेबायदि मानसिफोरखौ जों दिनैहाय रायलाय जोङो एसेबाबो लाफानानैहाय जों दिनैहाय ज' खामानि मावगासिनो दं बेनिखायनो नोंसिनि गामियावबो सोरबाफोर बेबायदि गोसो जानाय सुबुंफोर दङब्ला जोंनो एसे खोन्थानानै होनानै उनावहाय जोंजों ज' मावफानो थाखाय बेखौ बुंनानै होबानो जाबाय आरो दा बेनिखायनो आं बाराबो बुंनो थांला आरो पलिटिक्सनि जेबो जोंहा रोंखायाबो जों बुंनोबो थाङा जों जाखिनि जोंनि नुनाय जों बेखौल' बुंगासिनो दं आरोना बेखायनो दा बे 13 थारिख नभेम्बर खालि जा बे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहायल' सुद्ध कुमार बसुमतारी सारखौहाय देरहाहोनानै नोंसोरो जेनेबा माबानो जाबाय आरो हेफाजाब होबानो जाबाय बेखिनिखौ बुंनानै आं जिरायनोसै गोजोन्थों।